खुलुमबाय आंनि चेनेलाव गासिखौबो बरायबाय बे समाव नोंथांमोननो मोनसे गोनां बाथ्रा फोरमायनो नागिरदों हयथ' नोंथांमोना बे जागोननि माखासे नुथायफोरखौ साननो हागोन थिग बिनि सायावनो नोंथांमोननि बे भिडिअनि गेजेरजों आं फोरमायनो नागिरदों गलाघाट जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दं आंजों लोगोआव सन्जय ब्रह्म आदा बे बिथाङा बे समाव फोरमायगोन जानो गोनां सानथामनि हाबाफारि थान्दै जख'न्दाय मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि बिनि लाहार फाहार मा जानानै दं आरो माबायदि नोंथांमोना खुंफुंनो थाखाय बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा जानजि खाफ्रादों मोनसे फोरमायनो थाखाय खावलायबाय गिबियावनो नोंथांमोननो साफ्रोमनिसिमबो गलाघाट जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै खुलुमनाय सिबिनायखौ जासिदों थारैनो जों देग्लाय जोबोद गोजोननाय मोन्दों जे जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि जि थान्दै जख'न्थाय दा 56 एनुवेल डेलिगेट कनभेनसन बेखौ खुंफुंनो मोननायनि थाखाय जों गलाघाट ओनसोलनि बर' रायजो राजाया थारैनो जोबोद गोजोननाय मोन्दों थ' बेजों लोगोसे जोङो गलाघाटनि सिङाव जोङो बर'फोर रायजो जानायनि माखासे जिखिनि जोंनि थासारि बे थासारिखौ जोङो बुहुमनाङै जों मिन्थिहोनो थाखाय जों मोनसे खाबु मोनदों थारैनो जोङो जोबोद गोजोनदों जे देग्लाय दुलाराय बर' फरायसा आफादनि जि थान्दै जख'न्थाय बे थान्दै जख'न्थायनि गेजेरजों गोबां मेहेरगोनां हाबाफारि माखासेफ्रा रनसायनानै बेयाव खामानि मावजागोन आरो बे खामानि मावजानाया थारैनो मोनसे बर' हारिनि थाखाय मोनसे खामानि जानानै थागोन बे खामानियाव जे दिनैनि जोंनि आथिखालनि जि बर'नि जि रायजो जानायनि जि थासारि बे थासारिनि सायाव गोबां बेयाव सावरायजानानै माखासे गोबां बेवहाय बिथांखि लाजागोन बिथांखि लाजानानै सारा आसामाव खामानि मावजागोन थ' बियो जोंनि गलाघाटनि ओनसोलनिफ्राय जागायजेनगोन थ' बियो जोंनि थाखाय खोब मोजां बाथ्रा जागोन जों देग्लाय जि जोंनि जानो गोनां जि थान्दै जख'न्थाय बिनि थाखाय जों जाखिनि हायो जों लाहार फाहार खालामबाय थादों दा जोङो गिबियाव जोङो हारिमुनि सायाव माखासे खामानिखौ जों मावबाय थादों दा मार्च पास्ट हान्जा भलन्टियार्स हान्जा आरो गोबां बानजाय आफादफ्रा गाव गावनि खामानिखौ लानानै खोब मुखुब जानानै खामानि मावबाय थादों ओरैजाय नोङो मोनफ्रोमबो हाबाफारियाव जोङो बेखौनो खावलायनो लुगैदों मोनफ्रोमबो हाबाफारियाव जोंनि बर' रायजो राजाफ्रा जोंजों मदद आरो हेफाजाब होफैगोन आरो जोंनि बेयाव जाखिनि दिन्थिफुंनाय जागोन बै दिन्थिफुंनायखौ जाहाथे रायजो राजा बिथांमोना फैनानै नायफैगोन जोंहा बेवहाय एगजिबिसन थागोन एगजिबिसनाव गोबां माखासे दिन्थिफुंनाय हाबाफारिफ्रा बेयाव जागोन आरो जोंनि डेलिगेट्स दङ बे डेलिगेट्सनि गेजेरजों बर'नि गांनाय उखैनायनि सायाव गोबां बाथ्राफ्रा बेयाव सावरायजागोन आरो जोंहा अपेन सेसनाव जोङो माखासे बेसेन गोसा आलासि बिथांमोननि बिबुंथिखौ जों बेयाव मोननो हागोन बिथांमोननि जि बिबुंथि बिनि गेजेरजों जोंखौ आरो आगानसे दावगानायाव थुलुंगा बिथांमोना होलांगोन थ' बे जोंनि थाखाय गलाघाट जिल्लानि बर' रायजोनि थाखाय माने मा होनगोन जौगानायाव मदद होफैनो थाखाय बिबुंथि लाखिफैगोन बे समाव नोंथांमोननि जितु गलाघाट जिल्लायाव गोबां हा हुनि जेंना राजनिति पावारनि माखासे मोनथायफ्रा खम बिबाङै मोननो हायो थ' बैफोरनि सायाव नैबे बर' माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा बिथांमोननि जितु बिबान हिसाबै बे बारनि खेबजों माबा मोनसे थांखि लागोन नामा जितु हानि जितु पाट्टा मोननांगौनि बा बेयाव माखासे फरायसालिनि थासारि बेफोरनि सायाव थारैनो बे नंगौ बाथ्राया जोङो खोब मोनसे आसाबादि देग्लायनि जोंनि जानो गोनां डेलिगेट्स बै डेलिगेट्सनि गेजेरजों जोंनि गलाघाट ओनसोलाव जाखिनि बर' रायजो राजाया रायजो जाबोदों बिथांमोननि हा पाट्टानि सायावबो जाहाथे बेयाव सावरायजागोन जों बेखौ मोनसे आसाबादि आरो खोब गलाघाट ओनसोल हिसाबै जोंहा मोनसे गिदिर जेंना जोंनियाव दङ जोंनि जिथु साखाथियाव थानाय जे नागालेण्ड आरो आसामनि जि सिमानि जेंना बै सिमानि जेंनाया बेयाव सावरायजागोन थ' जोङो बेखौ मोनसे आसाबादि थ' बेनि गेजेरजों सावरायनायनि गेजेरजों मोनसे बिथांखि लाजागोन हयथ' बिनि गेजेरजों मिरु आफादखौ जों नारसिनगोन जे बिनि गेजेरजों बे सावरायनायनि गेजेरजों जेन' आसाम सोरखार आरो सेन्ट्रेल जि गभर्नमेन्ट बिथांमोनखौ नारसिननायनि गेजेरजों जोंनि जि साननाय हनाय बे जाहाथे जाफुङो जोंनि नागानि जि सिमानि जि जेंना बे जाफुंगोन आरो जोंनि हानि जाखिनि माखासे हा पाट्टा मोननायनि जि जेंना बेयो हयथ' बेनि गेजेरजों सुस्रांजागोनखौ जों मोनसे आसा खालामनानै दङ आरो थारैनो जोङो
सिगाङाव जिबायदि रायजो जाबोदोंमोन आथिखालाव जोंनि गलाघाट ओनसोलाव बेनि थासारिया एसे साबसिननिफ्राय साबसिन जाबोबाय थादों आरो सोलोंथाइनि सायाव जोंहा माखासे जेंनाया बेयाव नुजाफैबाय थादों जिहेथु जों दिनै नोंथांनि चेनेलनि गेजेरजोंबो जों बेखौनो फोरमायगोन आरो जोंनि जानो गोनां जि डेलिगेट बेयावबो जोङो मिरु आफादनिसिम नारसिनगोन जिहेथु जोङो राव थुनलाइ हारिमुखौ लानानै जों अरायसम जौगानायखौ जों लुगैयो हिसाबै जोंनि जे गलाघाट ओनसोलाव आथिखालाव जोंनि बर' बिजोंनि जि जेंना बे जेंनाया नुजाबाय थादों जिहेथु जोंहा गुदि फरायसालिनि प्रभिन्सियेलाइजआ बेयाव दङ आरो गोजौ फरायसालिया प्रभिन्सियेलाइज जानानै दङ नाथाय गेजेर फरायसालिया बेयाव प्रभिन्सियेलाइज जायाखै थ' बेयो जोंनि बर' बिजोंखौ फोथांनानै लाखिनो थाखाय जाहाथे जोंनि जि गेजेर फरायसालि बे गेजेर फरायसालियाबो जाहाथे प्रभिन्सियेलाइज जानायनि सायाव बेयाव सावरायजायो जिहेथु जों बिटिआर मोनसे दफायाव दंखायोमोन 6.3 क्ल'जआव उइदाउट कन्डिसनाव बर' मिडियामाव प्रभिन्सियेलाइज जानांगौ हयथ' नैबे बाथ्राखौ जोंनि डेलिगेट्सआव सावरायजागोनखौ जों मोनसे आसाबादि जों आसा खालामबाय थादों। गोजोननाय थाबाय। गलाघाट होनोब्ला मोनसे नागालेण्ड बर्डारजों आरो आसामनि बिथोराव नागालेण्ड बर्डारानो मोनसे हानि सिमानि सायाव बांसिन गिदिरसिन जेंना जानानै थादों थिग बिनिनो मोगा मोगि नोंथांमोना जानो गोनां जायो दिनै बांसिनै खामानि मावनांगौ होनोब्ला बर'फोरनि गेजेराव गलाघाट कार्बि आलं बेफोरबायदि आरोना मोनसे बे थासारिया मोगा मोगि जाबाय थायो बर'फोरनि गेजेराव दा बेनिखायनो नैबे बोसोरै बोसोरै जोङो जिखुनु माहारियारि आफादफ्रा बर' जाथिनि थाखाय खामानि मावनांगौ आरो मावनो गोनां दङ थिग बे हिसाबै फैबाय थानाय फेब्रुवारि 2, 3, 4 सानथामनि हाबाफारिनि गेजेरजों गोदान मोनसे थांखि आरो गोदान मोनसे बर'नि गेजेराव सोलायनायनि मोनसे आगान सुरगोन होननानै आसा खालामदों नोंथांमोना बेखौनो आसा खालामबाय थादों आरो दिनैनि दिनाव जोङो गोबां जों नाजानायनि गेजेरजों 2-3 सुक्ति जाबाय दा मोनसे जोंनाव दङ दा हानि माखासे मोनथायफोरखौ मावफुंनो गोनां खामानि दंबावो आरो माने बर'आ जेंनाया जोबाखै आरो जेंनाखौ सुस्रांनो थाखाय जानजि खाफ्राफिनबावनांगोन होननाय जादों थिग बिनि थाखायनो जोङो नैबे थासारिफोरखौ दिन्थिनो नागिरदों बे जिहेतु गलाघाट जिल्लानि सिङाव थानाय सिसुपानि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय मावख' बिनि सोरगिदिं साखोन सिखोन खालामबाय थादों जाहाथे फैबाय थानाय जानो गोनां थान्दै जख'न्थाय 56थि बोसोरारि जथुमा नङा होमबा बे जथुमानि लाहार फाहार थारैनो नोंथांमोना नुनानै मिथिखादों मोनसे समायना थासारि मिथिंगाजों बुंफबनाय बे गलाघाट ओनसोला बे गलाघाट ओनसोलनि बर' रायजो राजाफोरनि अनलायनाय अननाय बे थासारिफोरखौ नैबे जानो गोनां सानथामनि हाबाफारिनि गेजेरजों गासैबो रायजो राजाफ्रा जुदि गलाघाटखौ नुफेराखैब्ला गलाघाटनि बर'फोरजों सोमोन्दो लाखिफेराखैब्ला बे गलाघाटआव बे सानथामनि हाबाफारियाव फैनानै नोंथांमोना गोजोननाय लाफैनो हागोन आंनिफ्राय बे खावलायनाय थारैनो माने मोनसे जोङो आसा खालामो माने नायनो लुगैयो बर'जों बर' जोङो माने गाव सोमोन्दो लाखिलायनो लुगैयो थिग बेबायदिनो गलाघाट आरो गुबुन जिल्लानि बर'फोरजों बारा कानेक्ट माने खम जायो आरो नङा होमबा बेखायनो दा बे समाव माबाफोर ओनसोलनि मावथिफारि आरो रायजो राजाफोरखौ माबा खावलायो जों बेखौनो खावलायनो सानदों दिनै जोंनि जे थान्दै जख'न्थाय बै थान्दै जख'न्थायाव जोंनि सारा आसामाव थानाय जाखिनि बर'फोर फिसाफोर दङ बर' रायजो राजा बिथांमोन दङ बिथांमोना जेन' जोंजों लोब लोब फैनानै जोंनि हाबाफारियाव बाहागो लाफैनानै जोंखौ आरोबाव थुलुंगा होफैनायखौ जों मिजिंथिगोन थ' बिथांमोनहा जोंनि गेजेराव फैगोन थ' बेवहाय जोंनि थान्दै जख'न्थायाव गोबां डिस्ट्रिक्टनिफ्राय बेयाव थान्दैयारि बिथांमोना बाहागो लाफैगोन नोजोरबोआरि बिथांमोना बाहागो लाफैगोन थ' बेवहाय जोंनि सरासनस्रायै नायोबा जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि जे थान्दै हिसाबै बेवहाय 3,000निफ्राय 5,000नि गेजेराव थान्दैया बेयाव बाहागो लायो आरो नोजोरबोआरि थायो आरो गेलेनाय हान्जा बिथांमोनाबो थायो बे हिसाबै जोङो जोंनि गलाघाट ओनसोलावबो देग्लाय थान्दै नोजोरबोआरि आरो गेलेग्रा आरो हारिमु बिथांमोनखौ नायोब्ला हयथ' 10,000सोआ जोंनि बेवहाय बाहागो लाफैगोन मानो होनोब्ला देग्लाय आरो जों बेखौबो मोनसे खाफाल गोनां होननानै सानना लादों जिहेथु जोंनि गलाघाट ओनसोलाव जाफेरै मोनसे हाबाफारि बेयाव जाफैगोन मानो हारिमु आफादनि बेहाय बिथांमोननिबो बोसोरसालिया जथुम्माया जोंनि थान्दै जख'न्थायजों सरजाबनानै बिथांमोना बेयाव खुंफुंनो थामथिम जादों
हारिमु आफाद ना मिरु हारिमु आफाद जथायै बेवहाय खुंफागोन थ' बिथांमोना बेयाव फैगोन जों बे हारिमु आफादजोंबो मोनसे आसाबादि जिहेथु जोंनि गलाघाट ओनसोलाव हारिमु आफादा दासिमबो दाजायाखै थ' बै नैबे हारिमु आफादनि 10 बोसोरसालि जथुमा बेनि गेजेरजों हयथ' जोंनि गलाघाटआवबो मोनसे हारिमु आफादा दाजागोन थ' बेबो जोंनि थाखाय खाफाल गोनां जिहेथु जथायै खुंफुंनो थाखाय बिथांमोना जोंनो मोनसे प्रप'जेल होदों मिरु आफादा जोंनो मोनसे प्रप'जेल हरदों थ' जों जिल्ला आफाद हिसाबै जेरै हायो जों खुंफुंनानै होनो थाखाय जों जानजि खाफ्रादों। गोजोननाय थाबाय बे समाव फोरमायना होनायनि थाखाय थारैनो बे मावबाय थानाय खामानिखौ जों नुनो मोनदों बेयाव दा बे हाबाफारिफ्रा सोलिबाय थादों बे मोनसे समायना थासारि जागोन बेयाव ओरैनो मा बानायनायनि थांखि लादों बेयाव जोङो डेलिगेट हलखौ बानायनो नागिरदों डेलिगेट हलखौ जों बानायगोन ओमफ्राय साइड जोङो जायफोर डेलिगेट बिथांमोनखौबो जों दोननायनि थाखाय बेबस्था बानायगोन बेयाव डेलिगेट आरो बेयावनो साइडआव थान्दै थानायनि थाखाय सुबिदा बानायनो नागिरदों ओरैनो माबायदि आसा खालामदों नोंथांमोना बे ओनसोलनि जानानै जोंथ' बिराद आसाबादि देग्लाय माने बहुत गोबावनि उनाव जोङो सेन्ट्रेल दुलाराय बर' फरायसा आफादा बेयाव जिहेतु थान्दै जख'न्थाय लादों बेयाव जों खुब आसा बान्दों गोबां माखासे जोंना हाबाफारिफ्रा जोंना जागोन जेरैहाय जोङो हारिमु साइडआवबो जों जौगागोन बेनि गेजेरजों ओमफ्राय ओरैजाय जोङो माखासे सोलोंथाइनि बिथिङावबो हयथ' बेयाव मोजां माखासे थान्दै जख'न्थायाव बेयाव बिथांखि लागोन आरो जाय बिथांखिफ्रा हयथ' मावफुंबा जोंनि थाखाय बे मोजां जागोन आरो बेयाव गोबां माखासे बर'फ्रा अर्थात गोबां जिल्लानिफ्राय बर'फ्रा बेयाव लोब लोब फैनानै बाहागो लाफैगोन अर्थात जोंखौ थुलुंगा होफैगोन जोंहाबो दे बर' जाथि हिसाबै जोङो गोबां माखासे साइडआव दङ आरो बे खाबुखौथ' जेरै जों लानो मोन्दों थ' बेखौ जों लानानै जों गोग्गानाय दं आरो बेखौ जों लानानै बे हाबाखौ जोंहा बिराद आसा बायदि बेनि गेजेरजों सारा दुलाराय बर'फ्रानो जोंनि नैबे गलाघाट जिल्लानि बर'फोरखौ सिनायथि मोनगोन सिनाखि जागोन आरो जोङो माने गलाघाट जिल्लानि बर'फ्राबो दे बेबायदि मोनसे हाबाफारि मावनो हायो बेखौ जोङो लानानै जोंहा बिराद गोग्गानाय दङ गुबुननि बर'फ्रा जेरै गोहोगोरा गलाघाटनि बर'फ्राबो बेबायदि गोहोगोरा फोरमानखौ नैबे बे माबानि खुंनो लानाय थान्दै जख'न्थायनि गेजेरजों नोंथांमोना फोरमान होनो नागिरदों गलाघाटनि रायजो राजाफ्रा जोबोद गोजोननाय थाबाय बे समाव बेखिनि बाथ्राखौ फोरमायना होनायनि थाखाय थारैनो नंगौ गलाघाट होनोब्ला जोङो बे गलाघाटनि रायजो राजाफोरखौ नागालेण्ड बर्डारावसो बर'फोरखौ दं होननानै जों मोनथियो नाथाय नागालेण्ड बर्डारनि गोजानावबो जिहेतु नागालेण्ड बर्डारखौ गारनानैबो गोबां खना खनला गलाघाट ओनसोलाव गोबां रोजा बर' सुबुंफोर बर' न'खरफोर दङ थारैनो नैबे जानो गोनां थान्दै जख'न्थायनि गेजेरजों गलाघाट ओनसोलनि बर' रायजो राजानि मोनसे समायना थासारिखौ आरो सुबुंफोरखौ नैबे भिडिअनि नैबे मेलनि गेजेरजों नुनो मोनगोन बेनिखायनो साफ्रोमबो बर' रायजो राजाफोरखौ बिथांमोना खावलायदों जाहाथे गलाघाटनि जानो गोनां बे सानथामनि हाबाफारियाव बयबो बाहागो लाफैनांगौ आरो लाफैजानो लुगैदों आरो गोजोननाय थाबाय।